सोरबा सिनाय मोनै मानसिया आनआइडेन्टिफाइ मानसिया साइमन किस्कु होननायनि सासे सेंग्राखौ बे सावथालि सासे सेंग्राखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय नांदरबारि गुरुबासा माने लकेल इउथ बेखौ सोरबा आनआइडेन्टिफाइ सिनाय मोनै मानसिया हरनि समाव बेखौ देगारजों सुनानै जोखोम खालामनाया बियो खोब दुखुनांथावना आरो बेखौ कन्डेम खालामो। जोङो बेखौ निन्दा खालामो। बे माने निन्दा खालामथावना बे माने एकदम मुगैथावना हाबा माने। थ' बेफोरबायदि जाथायनिफ्रायनो नैबे हारिजों गुबुन मोनसे हारिनि गेजेराव माने एसे एसेयावनो दाङाबाजि जानो थांनायखौ जों नुनो मोनो, जानो नागिरनायखौ जों नुनो मोनो। दाखालि बावै जिबायदि नुबाय, जिथुनाखि जाथायनि सायाव जेबो इनभेस्टिगेसन खालामालासिनो नायबिजिरालासिनो मा खालामबाय, रायजो राजाफोरा एकदम थानाखौ घेराव खालामबाय माने थानायाव थांनानै डिमान्ड खालामबाय जाय मानसिया कालप्रिट, जाय मानसिया माने मिसक्रियान, बे मानसिखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ, हमनांगौ। ओरैबायदि हुलुस थुलुस जाबाय, ओरैबायदि दावराव जाबाय। थ' बियो जिखुनु जाथाय जाया मानो, जिखुनु घटना जाया मानो, बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया गिबिसिन हाबा आरोना, गिबिसिन जाथाया बबेनिफ्राय जादों, बोरै जादों, माब्रै जादोंमोन, थ' बेफोरखौ नायबिजिरनाया माने एकदम गिबिसिन माने। थ' बेबायदि नायबिजिरालासिनो जुदि बेबायदि खालायोब्ला, आयेनखौ जुदि आखायाव दिखांनानै लायोब्ला गोरोन्थि जायो आरोना। थ' बेबायदियावनो बायदि बायदि माने जाथाय जानायखौ जोङो नुनो मोनो। थ' दा जाय मानसिखौ साइमन किस्कु जाय मानसिया आक्रमन खालामजादोंमोन, गाग्लोबजादोंमोन, बे मानसिया बै मानसिखौ सिनायनो हाया। दा बियो मोनसे गिदिर जेंना जाना फैबाय। बै मानसिया सिनायनायबाथ' मानसिखौ हमनो हागौमोन, गोरलैयै हमनो हागौमोन। जायनि जाहोनाव पुलिस प्रखाखन बिथांमोनाबो दिनै सम लानो गोनां जादों। सम हो, जोंखौ सम हो। नोंथांमोना आयेनखौ आखायाव दिखांना लानो नाङा। रायलायनाय आरो सावरायनायनि गेजेरजों बे मानसिखौ नागिरगोन, बेखौ एरेस्ट खालामगोन, साइन्टिफिक मेथडजों बेखौ नागिरगोन। थ' बेफोरबायदि सम बिनायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनदों। थ' आङो बे समाव खावलायगोन, माने जोंनि गेजेराव बेबायदि जाथाय जायोब्ला जोङो हारिजों हारि माने नांलाय खमलाय, दाङाबाजि जानो थांनायखौ नुयो आरोना। सिगांनि समफोरावबो बेबायदिनो जाथाय गोबां जाबोदों आरोना। गोबां माने न' सावलायनाय, गोबां हारिजों हारि, बे हारिजों बै हारि, थ' बेबायदि जाथाया जोंनि गेजेराव जादोंमोन। जों बेफोरनिफ्राय सोलोंनांगौ माने जिखुनु जाया बेबायदि एक्सिडेन्ट जायोब्ला बे जाथायनि सायाव पुरा इनभेस्टिगेसन, एकदम मोजां इनभेस्टिगेसन, माने स्ट्रंलि इनभेस्टिगेसन सिगां, बिनि उनावसो जेब्ला जोङो दायनिगिरिखौ हमनो हाबाय, अब्ला बे दायनिगिरिखौ जोङो साजा होनो हायो। थ' आंनि खावलायनाया बेनो, जाहाथे जोंनि गेजेराव जोंनि आसामाव जोङो गोबां हारि दं, गोबां हारिसा दङ। जों आसामाव जोङो असमिया हिसाबै, जोङो आसामिस हिसाबै, जोङो असमिया हिसाबै जोङो रायजो जागासिनो दं। गोबां हारिजों जोङो अनलायनानै रायजो जागासिनो दं, गोरोबलायनानै रायजो जागासिनो दङ। बिदा फंबायफोरबायदि जोङो रायजो जागासिनो दं। जोङो गोरोबलायनानै जों सोलिगासिनो दं। बेसे माने गोजोनथावना आरो जोंनि थाखाय बे, माने जोङो जेब्लाबो जोङो ब्रादारलि माने जोङो बिदा फंबायफोरबायदि जोङो सोलिनांगोन। आरो बेफोरबायदि गाज्रि जे कालप्रिट, बिदि मिसक्रियेन्ट मानसिफोरखौ जोङो जाहाथे जोङो बयबो खौसे जानानै जों दबथायनांगोन, जोङो होबथानांगोन, जोङो नायबिजिरनांगोन। जायनि जाहोनाव जोङो प्रखाखनखौ खावलायनांगोन, सरखारखौ खावलायनांगोन, जाहाथे बेबायदि कालप्रिटफोरा, मिसक्रियेन्टफोरा जाहाथे खाबु मोना, सोलो मोना बेबायदि गाज्रि खामानि मावनो थाखाय। थ' बिनि थाखाय
सरकारा बिबान थाबाय, बिनि सायाव नायबिजिरनो थाखाय गिलिर बिबान थाबाय आरो रायजो राजाफ्राबो सापर्ट खालामनांगोन सरकारखौ बेबायदि गाज्रि मानसिखौ नागिरनायाव, गाज्रि मानसिखौ बिजिरनायाव हमनायाव रायजो राजाखौ सापर्ट खालामनांगोन। थ' आं बेखौ खावलायो। थ' जाहाथे जोङो जेब्लाबो जोङो कनसियास आरो जों सांग्रां जानाया मोजां आरोना। जाहाथे मानसिनि गोबां माने बेबायदि खैफोदा फैयो मानसिनि जिउआव, गोबां खैफोद फैयो, बायदि बायदि खैफोद फैयो। दा माखासे खैफोदखौ लानानै आरो किसुमाना थायो आरो किसुमान ओरैबायदि थार्ड पार्टि थायो, बै पार्टिफोरा माने बिसोरनि गेजेराव माबोरै माने क्लेस लागायना होनो हागोन, दाङाबाजि लागायना होनो हागोन, बुलाय होनो हागोन, बोरै सैलाय खालामनो हागोन, नै बेफोरबायदि माने थार्ड पार्टिफोर थायो। बिनिफ्रायबो सांग्रां जानांगौ हारिया, हारिनि दैदेनगिरिफ्रा सांग्रां जानांगौ, हारिनि लिडारफ्रा सांग्रां जानांगौ, रायजो राजाफोरखौ बुजायनायनि गेजेरजों दैदेनलांनो नाजानांगौ आरोना। अब्लासो जोङो जिथुनाखि गाज्रि मानसिफोरखौ जोङो फोजोबनो हागोन। थ' जोबनायाव जिथुनाखि जा फंबाय, बिदा फंबाय, आदा सावथाल बिथांमोनाबो दिनै खावलायदों, जायनि जाहोनाव दिनै गोबां जायगायाव माने ओरैबायदि माने दा मेला सोलिगासिनो दं। दा बे मेलाफोराव माने एडिसनेल जायखौ बुङो जों गेम्बलिं, जौ जुवा बेफोर गोबां सोलिदों आरोना। थ' बेफोरखौबो बन्द' खालामनो थाखाय बिथांमोना खावलायदों। जाहाथे जोंनि गेजेराव बेफोरो बेबायदि लोंनाय जानाया बारा जायोब्लाबो माने बेबायदि माने दादागिरि माखासे माने गाज्रि मानसिफोरा सोमजियो लोंनाय जानायनिफ्राय। थ' बिनिखायनो बेफोरखौ एसे जोङो कन्ट्रलाव लाखिनो हायोब्ला जोंनि थाखाय, जों बयनिबो थाखाय, मोनफ्रोम हारिनि थाखाय बे मोजां जागोन होननानै आं आसा खालामदों। आं दिनैनि बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय, फोरमायबाय। बे बुंनायाव माबा मोनसे गोरोन्थि जालांदोंब्ला गावनिनो बर' हारिनिनो आसामनिनो सासे इउटुबार हिसाबै निमाहा मोनगोन होननानै आं मिजिंथियो। गोजोन्थों, थेंक इउ, लाभ इउ अल, बयनिसिमबो गोजोन मोनाबिलि।